उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव स्टेडियामाव दिनै बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों जोलुर बादायलायनाय हाबाफारि लायो। बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लायो जुबिन फेन क्लाब आरो बेरगाव गेलेग्रा क्लाबा। जोलुर बादायलायनायाव मुंदांखा मेथाइ खनगिरि बाबुजों लोगोसे इलिसा बर' बिथाङाबो बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङाबो बाहागो लायो। बेरगाव जिल्ला गेलेग्रा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां लखिराम बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि दिनैनि गेलेनायखौ ओनसोलनि खौसेथि आरो जाखांफु गेलेनायफोरखौ फोजाखांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। बाबु दं, अजय फुकन मेथाइ लिरगिरि, मिउजिक डाइरेक्टर बिथांमोना दं आरो पबित्र राभा जाय माने नेशनेल लेभेलाव हिन्दी फिल्माव जथेस्थ मुंदांखा। बिथाङा जोंनि भेरगाव साब डिभिजननि टंलानि। बेखायनो जों मोनसे सिन्ताधाराजों बेसिम आवगायदोंमोन जे बिथांमोननि जुबिननि जिथु कलागुरु फाउन्डेसन बेनि दारा जिहेतु गरिब गुन्द्रा बिथांमोना बे कलागुरु फाउन्डेसननिफ्राय जथेस्थ हेल्प खालामो। सोरबा मेगन नुयै हिन्जावसानो मेगन बायना होनाय मानाय बेबायदियाव जों स्पर्ट्सनि तरफनिफ्राय जों सिन्ता खालामदोंमोन रायजो राजानिफ्राय जोंबो भेरगाव साब डिभिजननिफ्राय माबा मोनसे नैबे ओनसोलनिफ्राय जों अनसुंथाइ होनानै बिथांनि कलागुरु फाउन्डेसनाव जोंनि बर' फिसाफ्राबो जाहाथे माबा मोनसे इन फिउचार माबा मोनसे साहायज्य, सोरबा इन्जिनियारिं फरायनाय, सोरबा मास्टार डिग्रि फरायनाय बा सोरबा इन्डियानि बाहेरायाव फरायहैनाय बेफोरबायदि समाव जाहाथे जों कलागुरु फाउन्डेसननिफ्राय मोनसे सापर्ट मोननो हायो बिनि थाखाय जों नैबे खेलाखौ खुंदोंमोन। नाथाय दुखुनांथाव मैयानि अक्ट'आव जानायमोनब्ला सानडेआव डिमाकुसियाव जथेस्थ मोजां मोनसे परिबेसाव फुटबलनि मोनसे माबा मोनो। दायो खोथाया जाबाय जोंनि गेजेराव माने बेखौ माबा खालामनो थाखाय बेखायनो दिनैनि तारिखाव आं मोनसे सिन्ता खालामदों, आसा खालामदों दान्दिसे उनाव जोंनि जुबिन बिथाङा बेयाव सफैगोन आरो जोंनि गेजेराव गेलेगोन। गतिके मेथाइबो खनगोन बिथाङा सफैबाय दायो दान्दिसे उनावनो आरो नोंथांमोना केमेराजों माबायोबा बिथांखौ नुनो मोनगोन। सफैबाय बिथाङा। बेजों लोगोसे बे हाबाफारिखौ लानाय मा जाहोनफोर दंबावो? जोंहा जोंनि बर्तमाननि माबाया डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना फाइनान्सियेल पजिसना जथेस्थ पुर। जों सिन्ता खालामदोंमोन बेनि गेजेरजों जोंनि गथ'फोरखौ अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट माने गेलेनायाव हरनायाव बा आसामनिफ्राय नेसनेल लेभेलाव हरनायाव जथेस्थ प्रब्लेम जायो जोंहा रांखान्थिनि। बेफोरनि गेजेरजों एसे अनसुंथाइया स्ट्रं जागोन होनना जों सिन्ता सरसानि गेजेरजों बे खेलखौ खुंदोंमोन। सारमोननि साननाय बायदि आउटकामा फैगोन होनना सानो सारमोना? दिनै जोङो नुनो मोनबाय मैयानि माबाया जोंनि थाखाय माइनास जाना होबाय। आनफर्चुनेटलि मैया जों रबिबारै खुंनो हायैया जथेस्थ गेदारिं फैदोंमोन आरो जथेस्थ मानसिया फैनानै थांफिननो गोनां जादों। बेखायनो जों सिन्ता खालामदों मा जों इन फिउचार जों बेबायदि माबाजों जों हायो नामा सेस्था खालामगोन। दासिम सारमोननि नाजानाय बेसेसो मोजां गेलेगिरिफोर? जोंनियाव दिनै नेसनेल प्लेयार फुटबलाव जों 6 जन मोननो हाबाय आरो भलिबलाव जा 6 जन दङ आरो दाखालि बय खेल' इन्डियायाव जों भेरगाव साब डिभिजननि जों डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिफ्राय माने साब्रैआ भलिबलाव आसाम जानानै खेल' इन्डियायाव पार्टिसिपेट खालामदों आरो फुटबल इभेन्टआव आन्डार 17 गार्ल्सआव सासे हिन्जावसा मनालिसा बर'आ पार्टिसिपेट खालामदों। गतिके बेबायदि बेलायाव जों जथेस्थ आसा खालामदों जे बिथांखौ जों सापर्ट खालामनायजों लोगोसे जोंबो हयथ' इन फिउचार हागोन होनना सिन्था खालामनाय जादों। साख्रि बाख्रि लानायनि बेलायाव मोनसे भेरगाव साब डिभिजना आसाम राइफलाव मोनसे रेकर्ड दं। भलिबल टीम मोनसेयाव 12 जन प्लेयारा गेलेयो, 6 जना प्लेइं गेलेबाय थायो आरो 6 जना आउटआव थायो साबस्टिटिउसनाव। 12 जनखौनो उइदाउट इन्टारभिउ उइदाउट रानिं 12 जना भेरगाव साब डिभिजननि मेन टीमा आसाम राइफलाव साख्रि जइन जादों आरो बियो बोसोरब्रै बारबाय। बे जोंनि थाखाय बिराद मोनसे रेकर्ड आरोखि। डिस्ट्रिक्ट स्पर्ट एस'सियेसनखौ रायजो राजाफ्रा बोरै अनसायदों? दासिम जों बेबायदि रायजो राजानि खाथियाव थाङाखैमोन, बेनो फार्स्ट टाइम थांदोंमोन। नाथाय जोंनियाबो एसे माबा जाहैबाय माने जुबिन बिथाङा मैया फैथारनो गोनाङा फैयासै, बेनि थाखायनो जों एसे माने सिन्था सरसा खालामफिननानै नेक्स्ट मोनसे सिन्था खालामबावगोन जों। सार बेसे खोथायाव फैबाय थादों बेनि सोमोन्दै एसे? बे बेलायावथ' जों जेबो सिन्था खालामथ'नो हाया। डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय
गभर्नमेन्ट जाय जायो जों बिथांमोनजोंनो थाफानानै जों स्पर्ट्सखौ डेभलपमेन्ट खालामनायनि थाखाय जों सिन्था सरसा खालामगोन आरो गभर्नमेन्ट फैनाया जायनो जोंखौ सापर्ट खालामगोन बिथांमोनजोंनो जों थाफानानै खामानि मावगोन अके প্ৰথমতে মই ক'ব লাগিব মোৰ মা দেউতা কাৰণ মোৰ দেউতা প্ৰথমে মা আগতে মোৰ বিহু নাচিছিল তাৰপিছত দেউতাই তবলা শিকাইছিল মানে নিজে শিকি পিনে পিছত তবলা মানে এখন স্কুলত যিখন স্কুলত শিকিছিল তাতে মানে নিজে আকৌ টিচাৰ হিচাপে ষ্টুডেণ্টবিলাকক শিকাইছিল আৰু তেনেকৈ আৰু ঘৰত মানে গান বাজানা এনেকৈ হৈয়ে থাকে চ' তেনেকৈ সৰুৰ পৰাই মই গীত গাওঁ আৰু কেতিয়াবা তেনেকৈ নাচো শিকিছিলোঁ মই প্ৰথমতে তাৰপিছত এনেকৈ গীত মোৰ আৰম্ভ হৈছে আৰু হয় ক্লাছিকেল লৈছোঁ মই কি বুলি কয় মেট্ৰিকৰ সময়ত অকণমান গেপ দিয়া হৈছিল তাৰপিছত মই প্ৰথম পাৰ্ট 1লৈকে মই শিকিছোঁ তাৰপিছত বাকীখিনি আৰু কমপ্লিট কৰা হোৱা নাই আৰু হয় বহুত ভাল লাগিছে বিটিআৰ কাৰণ এইটো এটা আমাৰ বড়ো জাতি আৰু বড়ো জাতি বুলি অকল নহয় আমাৰ যিখিনি অসমত জনগোষ্ঠী আছে সেইখিনি সকলোৰে বাবে এটা শান্তিৰ কাৰণে এটা প্ৰচেষ্টা লোৱা হৈছে চ' বহুত ভাল লাগিছে আজি এই সুযোগতে যিহেতু ইয়াতে ফুটবল খেলা হৈছে আমাৰ যিবিলাক উঠি অহা ল'ৰা ছোৱালী আছে তেওঁলোকলৈও মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে এনেদৰে খেলা ধূলা গীত মাত আদি সকলোতে আমি আগবাঢ়ি যাব লাগিব কাৰণ আমাৰ অসম বা ভাৰতবৰ্ষখন আগবাঢ়ি যাব লাগিব কাৰণ এইটোৱে আমাৰ উত্তৰ প্ৰজন্ম বুলি ক'ব লাগিব